खुलुमबाय। दिनै बाथौ बिबुंसारा बाथौ धोरोमनि फोरबो नैथि फोरबो, बे नैथि फोरबोआ जाबाय आमथिसुवा फोरबो। बे आमथिसुवा फोरबोनि गासै बाथ्राखौ जोङो मिन्थिनो थाखायनो जों बे समावहाय बर'ब बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि मानगोनां बिनय बसुमतारी बिथाङा जों जुद दङ। जों बिथांखौनो दिनै आमथिसुवा खेराइ फोरबोनि सोमोन्दै मिन्थिनो सानदों। बे समाव बिथांखौ जों गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। बाथौ बिबुंसारनि मावथि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। लोगोसे बाथौ बिबुंसार चेनेलखौ नायग्रा खोनासंग्रा गासैबो बिथांमोननिसिम खुलुमहरनाय जासिनाय जाबाय। आवसिया खेराइ फोरबो, जायखौ बाथौ धोरोमनि दोरोङारि आसारखान्थि बायदिब्ला फोरबोनि नैथि फोरबो बे आवसिया खेराइ फोरबोआ, नङा होमबा? बे आवसिया खेराइ फोरबोखौ सरासनस्रायै बेसेबां बोसोरनिफ्राय खुंबोगासिनो दं बाथौ धोरोमनि आसारखान्थि बायदि, नङा होमबा? बे फोरबोखौ फालिनाया दिनैनि गोदान नङा। बेयो बर'नि बाथौ धोरोमा गोजाम हिसाबै जोबोद गोजाम दिननिफ्रायनो बियो मानिबोजानाय मोनसे फोरबो। दा बे फोरबोखौ आमथिसुवा फोरबो होननानै थोंजोङै खारियो। दा आमथिसुवा मानो जाखो बिनि बिखयै, बिनि सोमोन्दै एसे खेंफोरथिखौ होग्रोनांगोन। आमथिसुवा सोदोबखौ बिनि दाथाय आरो रिंसारथि बे बिथिंनिफ्राय नायनानै बुजिनानै मोनो। आमथि मानसिनि थि आसार, आजों आसारनि बाथ्राखौ आरो म हांखोजों मानसि आरो थिजों मोनसे फिक्सेसन खालामनानै लाखिनाय, बे गासै ओंथिखौ सरजाबनानै बे आमथि, बेनि उनाव सुवा सोदोबखौ दाजाबनानै आमथिसुवा, बे फोरबोखौ बिदि खारिबोदों। आरो बेखौनो जों खोनानो मोनो जे खौगान्थाइ हिसाबै आमथिसुवा, आमोथिसुवा, आमथिंसुवा बेबायदि गाबज्रिबोनायखौ खोनादों। दा बेखौ जोंनि बर'ब दख'रा दुलाराय बाथौ आफादा 1990 मायथाइनिफ्राय जि फोसाबनाय हाबाफारि लाबोदों, दिननिफ्रायनो बोसोरे मानिबोदों, सिबिबोदों। दा बे नङा जे आं बेखौ बुंनो साना बिदि होननानै जोंनि ओनसोलावहा बे फोरबोखौ बिनि सिगां मानियामोन, बे नङा। बिनि सिगांबो जोंनि सिबियारिफ्रा मानियोमोन। दा बेखौ फोसाबनाय नैबे बुब्लियाव मानिबोदों। आरो बिनि माखासे ओंथिफोर दं। दा बे नैबे फोरबोखौ आइलें मोदायनि मुङावहा फालिनाय जायो, एबा बैसोमुथि हाखौ सिबिनानै बे फोरबोखौ फालियो। दा बेयाव संसारनि गासै सोरजिनि जिथु बिहोमा, जिब जिबि, दंफां लाइफां, बे मुलुगनि नुनो मोननाय गासैबो जिरादफोरानो बिमा बैसोमुथिनि बिखायावहा जोनोम मोननाय। दा बेयावहाय बे बिमा बैसोमुथि बा हाखौ बिमा सुरुप बा बिमा महरै सोरजिनायनि बे गोहोनि सान्थौखौ लानानै बिमा सुरुपै मानियो। फारसेथिं बे आमथिसुवा होनना बुंनाय बे सोदोबजों नायनानै नुनानै मोनो बेखौ मानसि, जों सुबुं जोनोम जानानै सुबुंनि धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय सिबिनानै फालिनाय मोनसे
जोबोद फालिनो गोनां धोरोम होननानै बुंनो हायो। जे आमथिसुवा खेराइ फोरबो नङा होमबा बेखौ आसार मासनि 7 अक्ट'निफ्राय खालामनानै 11 आसार मास खालि आमथिसुवा फोरबोखौ फालांगि भाबै खुंफुंनाय जायो। बाथ्रा बेनोदि जे आसार मासनि 11 अक्ट'आव आमथिसुवा फोरबो खुंनायनि बेबायदि मा महत्व दं? दा बेखिनियाव बुंनांगोन आमथिसुवा फोरबो होनना बुंबाय। आं दहायनो एसे आगोलाव खेंफोरथि होदों मानसिनि थि आसार होननानै बुङोब्ला सुबुंनि जोनोमावहा सुबुं आरो समाजावहा जेब्लायबो जाबाय थानाय सोलिबाय थानाय नेमखान्थिखौनो आसार होननानै बुङो। दा बेबायदिहै जिथु सुबुं धोरोम गायसननो थांनायावहा जोनोमनि बाथ्राया आइजोफोरनि बेलायावहा जायो। बेखौ हौवा मानसिनो गोहोखौ हराखै, बे हिन्जाव मानसिफोरनि थाखाय हरदों। दा बेनिखायनो आइजोफोरा गासै मोनस्नि खामानि इसोरा आइजोफोरनो मावनो गोहो होदों आरो हौवा मानसिफोरनो 9 गोहो होदों। बे 9 खामानिया जाहैबाय जों मुलुगाव जोनोम जानानै गोथाङै थांना थानो जानांगोन। जानायनि उनाव जोङो खिनांगोन, लोंनांगोन, लोंनायनि उनाव जोङो हासुनांगोन आरो बयनिख्रुइबो मोनसे गोनांथारसिन खामानिया जाहैबाय उन्दुनाय। दा हौवाफोरा बे 9 खामानिखौ जेब्लायबो जे इसोरा हरखानाय बायदियै जों बेखौ फालिनो गोनां जायो। दा बिनि गेजेरावनो हिन्जाव मानसिफोरनो नाथाय 2 बांसिन बिसोरनो मावनो खामानि इसोरा हरदों। बेनो जाहैबाय मोनसेया दानारि सुवा जानाय आरो मोनसेया जादों गोरबोआव थायोब्ला जोनोम होनांनाय। दा बे गासै मोनस्नि हिन्जावफोरनि मावनो गोनां खामानि बा बिहोथाय, इसोरनि बिहोथायखौ लानानै बे सानथौजों बैसुमुथि बा हाखौ बिमा सुरुप हमना लानायखाय 7 बिथांखिनिफ्राय जागायजेननानै बे फोरबोखौ मानियो। बेनि उनाव 8, 9 आरो 10 अर्थात सानथाम खेराइसालिखौ बा इसोरनि बे बिमा बैसुमुथिनि सोरजिनाय गोहोखौ सिबिनानै सनमान खालामनानै लोगोसे जोंनि सुबुं माहारिनि आइजो सुबुंफोरनि बे मावनायनि गोहोखौ सनमान खालामनानै जों मानिनानै सानथामखौ खेराइसालिखौ बन्द' लाखियो आरो 11 थारिखआवहा जोङो फोरबोखौ मानियो। बेनि ओंथिया बेनो जे बिमा बैसुमुथिया सोरजिनायनि बिबानखौ लानानै जिहेथु जोंनि आइजोफोरा मोनस्नि खामानिखौ बिबान बाननांदों। बे मोनस्नि खामानिखौ बिबान बाननायनि जिहेथु 2 बांसिन गोहो लानो गोनां जादों। जेरै सासे हिन्जाव मानसिया बिमा जानोब्ला सुवा जानाय हुदाया थाथारनांगोन। जेब्ला सासे आइजोआ सुवा जानाय बेहा गोहो गैयाब्ला बिमा जानो हानाय गोहोबो थानाय नङा। दा बेयावहाय बे सुवानि ओंथिखौ बिथांमोनखौ सनमान खालामनोबा बिथांमोननि जि सान्थौ बे सान्थौखौ रैखा खालामनो बिमा बैसुमुथिखौ जों सिबिनायजों लोगोसे हिन्जाव मानसिफोरखौबो जोङो सनमान होनो जोंनि धोरोमाव बोसोन होदों। दा जोङो हिन्जाव मानसिफोरखौ हौवा मानसिया गिबियावनो बिमा महरै जोङो लोगो मोनग्रोयो। बिनि उनाव नैथियावहा गावनि असे
हिन्जाव महरै आरो थामथियावहा फिसाजो महरै। दा बेयावहाय जोंनि सुबुंफोरनि गेजेराव हिन्जाव माहारिखौ बिसोरनि बे गोहोखौ सनमान खालामनो बा बिथांमोननि बे सोरजिनि खान्थिखौ रैखा खालामनो थाखाय जोंनि धोरोमावहा नेरसोन हिसाबै बे आसार दाननि 7 बिथांखिनिफ्राय फोरबोखौ जुरिनानै बे सानथामाव खेराइसालिखौ बन्द' लाखिनानै जोङो बिमा बैसोमुथिखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि आइजोफोरनि जि गोहो जि बिबान बे बिबानखौ सनमान खालामनानै फालिदों। लोगोसे 11 थारिखआव फोरबोखौ मानिनायनि ओंथियाबो आइजोफोरनि मावनो हरनाय माखासे सोलेरनि बिमोनथायखौ लानानैनो बे फोरबोखौ मानियो। बे जाहैबाय सुबुं माहारिखौ गोथाङै थांना थानो बा इसोरा सोरजिनायावहा हौवा मानसिफोरनो मोनगु खरं हरदों। बिनिनो हिन्जाव मानसिफोरनो गासै 11 खरं सोरजिनानै हिन्जाव मानसिफोरनि सोलेरखौ सोरजिदों। दा बेफोर खरंफ्रा जाहैबाय जोंनि मोखाङाव थानाय खोमा फारनै, गन्थं गुदुं गुदुंनै, मेगन खरंनै, बे खुगा, बेनिफ्राय खिग्रा आरो हासुग्रा। हौवाफोरनि थाखाय बे गासै मोनगु खरं आरो हिन्जावफोरनि थाखाय गासै 2 सरजाबनानै 11। बेनो जाहैबाय हिन्जावफोरनाव आहार थाइनि। बे गासैबो देहायारि सान्थौखौ लानानै बिमा बैसोमुथिनि सोरजिनाय बे गासै बिहोथायखौ सनमान खालामनानै जोंनि सुबुं माहारिया नैबे 11 जिथुनिखि खालारावहा आसार दाननि 11 खालारावहा आमथिसुवा फोरबोखौ फालिनाय जायो। बे आवसिया खेराइ फोरबो, बे आवसिया खेराइ फोरबोनि आलम लानानै मोनसेबो बाथ्रा नोंथांनिसिम मोनथिनो लुबैबाय। बे आवसिया खेराइ फोरबोआ आसार मासनि 7 अक्ट'निफ्राय आसार मासनि 10 अक्ट'सिम मानिनाय जायो। आवसिया खेराइ फोरबोखौ सिबिनाय एबा मानिनाय जायो। दा बे मानिनाय फोरबोनि गेजेरजोंनो गासिबो जोंनि गोथार बाथौ थानसालियावहाय बावनाय थिनाय आलारि बाथि फोजोंनाय, ओमफ्राय थानसालियाव हाबनाय जाया। बेबायदिनो बारसिं खुरसिङावबो फिथाइ सामथाइ हाबनो मोना बा जानो मोना। फोथारावबो बेबायदि खदाल बायदिसिना बाहायनो मोना। बेबायदि माने जोंनि धोरोमनि आसार खान्थियाव लिरनाय दं बा गोदोनि आबौ आबै बिथांमोनाबो फोरमायो। बेनि गुबै ओंथिया मा, नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? बे आमथिसुवा फोरबोआवहा हा जावनो मोना, हाखौ गाराय खालामनो मोना, बा फिथाइ सामथाइखौ सुवा खालामनो मोना। बे सान्थौआ जोबोद गोथौ आरो बे गोथौ सान्थौनिफ्रायनो फैदों। दा बेखौ जोङो आमथिसुवा फोरबो होननानै बुंदोंब्लाबो दा बैसोमुथि बिमाया जिथु सोरजिनि फावखौ बुहुमाव होगासिनो दं, बिदिनो जोंनि आइजो माहारियाबो मानसि माहारिखौ जोनोम होनायनि जिथु बिबान, बे बिबानखौ बानस'नांदों। आरो बे बानस'नायनि गेजेरावहा इसोरा जिथु आइजो मानसिफोरनो जि सुवा जानाय खान्थि हरदों, बे सुवा जानाय खान्थिखौ मानिनांगौ, फालिनांगौ, बयबो सनमान खालामनांगौ होननानै बे 3 सानावहा खेराइसालिखौ बन्द' लाखिनानै बिथांमोननि बा आइजो मानसिफोरनि जि सक्ति, बे सक्तिखौ सिबिनाय बा सनमान खालामनायनि दिन्थिनो बेखौ मानिदों। नाथाय बाथ्राया बेयावनो बेरखांनो हागौ जे बन्द' खालामनानै दोननाया इसोरखौ बंसित खालामनाय जायो नामा, इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव बाद दोननाय जायो नामा होननानै माखासे सोंलु जानो हागौ। दा बाथ्राया नैबे नङा, जोङो बन्द' लाखिदोंब्लाबो जोङो गोसोजों इसोरखौ
सिबिनांगोन, गोसोजों सुंग्रिनांगोन। नाथाय बिनि गेजेरावहा जिहेथु जाय खामानिखौ मावोब्ला जे सोरजिनि जि गोनांथि, बे गोनांथिया जाहाथे खहा जाया, दा बेखौ लानानै बे सानथामखौ सुबुं माहारिखौ मानिनानै सोलिनो होदों। बेजों लोगोसे जोङो सानथाम खेराइसालिखौ बन्द' लाखिना इसोरखौ गोसोजों सुंग्रिनायजों जोंनि गोसोखौ हमथानानै सोलिनाय बे हुदाखौ सोरजिनानै लानो जोंनो फोरोंदों। दा बेनिखायनो आङो बुंनो सानो जे बे हा जावनो मोना, हाखौ गाराय खालामनो मोना होनना बुंनाय बाथ्राया गोथौ गुदि आरो गुमुर दं। बे जाहैबाय बुहुमनि गासैबो बिफां लाइफांनि जि सोरजि, बे सोरजिया आइलें मोदायनि बिबान। दा बेयावहाय जेब्ला जों हाखौ जेब्ला जावगोन एबा हानि सायावहा जोङो अनागार खामानि मावगोन, बे हानिफ्राय जोनोम जानाय बा हायाव थांनानै थानाय जिबिफोरनि माखासेया सिलिंखार जागोन। आरो बे सिलिंखार जायोब्ला मानसि माहारिनि धोरोमाबो गुबुंले जागोन। दा बेयावखायनो बे गासै सोरजिनि फावखौ गोथारै इसोरा हरखानाय बायदि नेम खान्थिजों दैदेनलांबाय थानो बा सोलिलांबायनि थाखाय गोहोफोरानो बोलो होनो जोङो बे आमथिसुवा फोरबो एबा आवसिया खेराइ फोरबोनि समावहा हाखौ जेनेबा सिलिंखार खालामनाय खामानिखौ मावनो बादा खालामनाय जादों। दा बेखौ जोंनि सुबुं माहारिया एसे गोरोन्थिबो बुजिनायखौ जों नुनो मोनो। जे बेखौ बुंनाय जायाखै जे हाखौ जावनाया बे जाहाथे हायावहा जोनोम मोननाय बिफां लाइफाङा हाखौ जावनायजों बा हाखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे खहा जाया, बिसोरनि सृष्टि, जोनोम, सोरजि, बे जाहाथे एसे गोजोर जायो आरो बुहुमनि आबहावाया बे बिफां लाइफांनि गेजेरजोंनो जि आबहावा गुबुंले जानाय, बियो जाहाथे सोदां जायो, बे नोजोरखौ लानानै जोंनि बे जिथु आवसिया खेराइ फोरबो मानिनायावहा सानथाम खेराइसालिखौ बन्द' लाखिनानै हा जावनाय, हालेवनाय, आबादथिलियावहा आबाद मावनाय आरो फिथाइ सामथाइखौ जाहाथे मोनजाया बा सुवा खालाम मोना होनना बुंनाय बाथ्राया बेयाव गोथौ गुमुरा हाबनानै दं। आवसिया खेराइ फोरबो होनोब्ला बे बाथ्राखौनो मिथिनो लुबैदों जे मोनबा फोरबोनि मादावहाय बे आवसिया खेराइ जा खुंफुंनाय जाबाय दिनै आसार मासनि 11 खालारावहाय, दा बे आवसिया खेराइ फोरबोखौ मोनबा फोरबोनि नैथि फोरबो हिसाबै मानि थाखाय गनायथि होनाय जाखो? दा आवसिया खेराइ फोरबो होननानै बुंनायखौ जोङो सरासनस्रायै बे फोरबोखौ आमथिसुवा फोरबो होननानै बांसिन मिथियोब्लाबो बेखौ आवसिया खेराइ फोरबो होननानै बुंनायनि जाहोना जाहैबाय सुबुंखौ जोनोम होनायनि जि जोंनि हिन्जाव माहारिनो गोहो हरदों, बे गोहो हरनाय जिथु जायखौ जोङो दानारि सुवा जानाय, बेखौ सुबुं माहारिनि गेजेरावल'सो जोङो नुनो मोनो। नाथाय बुहुमनि जोनोम मोननाय, इसोरनि बिहोथायावहा जोनोम मोननाय गासै जिब जुनारफोरनि गेजेराव बेबायदि जाथाया जायो ना जाया जों हमदांनानै मोना। दा बेयावहा नैबे आइजोफोरनि जिथुनिखि दानारि जानाय हुदा, बे हुदाखौ सनमान खालामनानै बिमा बैसोमुथिखौ जों सिबिनायजों लोगोसे जोंनि बिमा माहारिखौ निजेनि बिमा हिसाबै, गावनि हिन्जाव हिसाबै आरो फिसाजो हिसाबै जि जोङो मानियो, बे मानिनायनि गासै सान्थौखौ लानानैनो बे खेराइखौ आवसिया खेराइ फोरबो होननाबो बुंदों। दा बे खेराइ फोरबोखौ नैथि होननानै जोंनि बाथौ सान्थौआव नैथि फोरबो होननानै गनायनानै लादों। दा बेखौ नाहरोब्ला सेथि हिसाबै जोङो बैसागु फोरबोखौ
जोङो मोननो हायो। बेनिफ्राय नैबे आवसिया खेराइ फोरबोखौ नैथि हिसाबै जोङो मोनो। दा बे मानो सेथि आरो नैथि जाखो बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोनोमखौ लानानैसो धोरोमाबो जोनोम, मानसिनि जोनोमखौ लानानैसो। दा बे मानसिया जोनोम मोननायनिफ्रायसो धर्मनि जोनोमा जादों हिसाबै दा बे फोरबोफोरा मानसिनि जोनोम जानाय खान्थिजों गोथौ सोमोन्दो दं आरो जायफोरखौ जोङो फोरबो हिसाबै मानिदों। जेरै बैसागु होनना बुंबाय, बैसागुआ जोंनि इसोरा जोंखौ जिउ होनायनि बा जिबन गोनां सृष्टि खालामनायनि गुदि गुमुरखौ जोङो बैसागुआवहा मोननो हायो। बैसो ओमफ्राय आगु बे सोदोब मोननैखौ दाजाबनानै बैसागु जादों। अब्ला बैसोनि सिगां आरो बैसोनि सिगां बे बाथ्राखौ लानानै जादों। दा बेबायदिनो जोनोम मोनखांनायनि उनावहा मानब धोरोमखौ, मानसिनि सुबुंनि धोरोमखौ सालायलांनो थाखाय जिथु जोनोमनि खोथाखौ बुंबाय, बे जोनोमनि बिबानखौ आइजोफोरा नांबाय हिसाबै बे फोरबोखौ बेयावखायनो मानसिनि धर्मआव हाबग्रोनो जिथुनिखि जोङो बैसो मोननायखौ सिगां जों फोरबो हिसाबै मानिबाय बैसागुहै सेथि हिसाबै। ओमफ्राय बेनि उनावहा मानसि जोनोम होफिननो जि मोनसे खान्थि मानिनांबाय, बे खान्थि मानिनांनायखायनो बेखौ नैथि खेराइ फोरबो होननानै बेखौ बुंनाय जाबाय। बे समावहाय जोंनि बाथौ बिबुंसारनि दान्दिसे मोगा मोगियावहाय आवसिया खेराइ फोरबो, बे आवसिया खेराइ फोरबोनि गासै माहात्य, बे माहात्यनि गोथौ ओंथिफोरखौ बर'ब बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि बिनय बसुमतारी बिथाङा गोथौ ओंथिफोरा सोदोबजों बेखेवथि होदों। बिथाङा बेबायदि सुंद' समनि गेजेरजों जोंनि बाथौ बिबुंसार आवसिया खेराइनि फोरबोनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो थाखाय, सम होनायनि थाखाय जों बाथौ बिबुंसार जानानै बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनिसिम गोजोन अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि सुंद' जुदि हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।